लोगोफोर, माने दिनै आङो बे बिनानाव, जाय बिनानावा हाबानि उनाव खारदों, बेयो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। माने गाव मानि थाखाय खारदों, मा दायाव खारखो, बेखौ दिनै बेयो भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होदों आरोखि। आं नोंथांनो भिडिअखौ खिन्थाना होनो नागिरबाय। भिडिअखौ होगोरनोसै, भिडिअनि उनावहाय आङो नोंथांमोनजों रायलायगोन। नोंथांमोन बे बिनानावा मा बुंदों बेखौ खोनासंना लाग्रोदो। मानि जाहोनाव खारा बियो, बोरै बोरै मोजां मोनलाया ना नायनानै हाबा जाया ना गथ'थारा माने मा होनना बुङो, सोरबा नायनानै हाबा होदों नामा जबरदस्ति, बेखौ खिथाजोबगोन आरोखि। नायना लाग्रोदो। आं गासिबनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों, मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक, वाट्सएप, फेसबुक, इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों, बेफोरबायदि आं नङा। आं बिसोरनि न'खरनिफ्राय खारखुमाबोदों, बियो नंगौ। आरो बिसोर आं हाबा जानो गोसो गैयामोन, नाथाय बिसोर आंखौ जर जबरदस्तिसो हरदों नायनानै। आंनि बैसोआबो 17 यार्सल' जादों, नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों, नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा। आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन, बेलेगासो नायनानै हरदों। हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै, बेलेगनि न'खरावसो जायबा दालालि, बेनि न'खरावसो आंखौ नायफैदों। आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्ति खालामनानै हरदों। आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों। हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जादों, जेरैबायदि जानांगौ, बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै। जेरैबायदि नेम मथे दं, आखायाव आखाइ हमनाय नेम दंमोन, बिसोर बेखौबो खालामासै। आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द' खालामदों, आखाइ हमनो थांलायनाङा होननानै। हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन, नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रखमसो खालामदों। आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ। आरो हाबाया बायखांनानै जिहेथु 2 सान गाहाम, 2 सानसे थाखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों, "नों मानो आंजों फैनाय दानो अकसमान मानो फैनाय? आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय आंनि हाबा मोनजायैनि" होननानै बेफोरबायदि खन्थाइदों। बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा? लोंनानै जानानै आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै। गावसोरसो आंखौ लांदों, गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों। आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसन हैयाखै, आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै। बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन, बेफोरबायदि सानबाय आङो। आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय, बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया, गोदानाव जुदि बेफोरबायदि आखु देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन? सासे हिनजावनि फिसाया लाइ हाबा जानांगौबा, थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन। जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला, न'खरनि फारसे उदिस गैयाबा, बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया। आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों। आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों। आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै। आङो जेरै दं एरैनो फैदों। बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो। हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय माल फैसाखौ लानानै फैदों होननानै, नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाखौ थाइसेबो लाबोआखै। बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों। आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै। बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों, मंगल सुत्र खुनानै फैदों, आसान खुनानै फैदों होनदों, नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै। आं जेरै दं एरैनो फैदों। आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों, आंनि गोदनायाव मंगल सुत्र, आसान, बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों। आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै। बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना। निस्सय नुबाय, माने बिथाङा होननाय बायदिबा हाबाखौ नायदोंब्लाबो माने मोजां रोखोमनि हाबा होआखै आरो घटकथार, जायखौ जों मा होनना बुङो, देवानियासो नायनानै होदों होनना। आरो दा देवानिया जिबायदि खालामदों, बिनि हाबानि माने बन्द'बस्त खालामनाय, हाबा होनाय मानाय, बेखौ नायनानै आरो 17 बोसोर होननानै बिथाङा गावनो सिमान लाखाबाय, 17 बोसोरखा। आरो 17 बोसोरखौ बे देवानिया माबोरै हाबा होखो? दाया बिराद गिदिर दाया जाबाय। आं दा नायना गासैखौबो बिनि होननाय बायदिबा आं दा मोनदांबायखि दाया जाय नायनानै होदों देवानि, बे देवानिनिसो दाय बेयो। आरो एसेबां आकाश फाथाल फाराग मानसिजों मानो हाबा होखो? आरो जुदि हाबा होदोंमोनब्लाबो आखाइ हमनानै हैनायनि बाथ्रा दंमोन, मानो हैयाखै? आरो बिनानावा होननाय बायदिब्ला हाबानि उनावनो जुदि फिसाया बेखौ बेफोरबायदि जानला मोनला बखिनाय मानाय खालामोबा, सप्ता खनसे जाया, सप्ता खनसे जाया, मारै जानो? दा बाथ्राया एक्सुवेलि नंमारगौबा जोबोद साननो गोनां जादों। आरो बिनि सायावहाय बिथांमोनहासो। सालिजारि खालामगोन, ओंखायनो बे बिनानावा माने खारदों होननानै गावनि मोनसे पेजआवहाय बिथाङा होदों, गावनि फेसबुकआवहाय। दा बेनिफ्राय आं दा मोननानै नोंथांमोननो होनाय जाबाय। बेफोरबायदि जाथाया जोंनि गेजेराव जानो नाङामोन। दिनैनि थारिखआव जों बेफोरबायदिनो आरो थगायनानै देवानि लागायनानै नायनाय, हौवा गोदानखौ मोजां नायहोयै मायै, मा मावो मा मावा सोंलायै मायै, बिदिथ' जायाना। न'खरनि बिमा बिफाबो नायनांगोन, न'खरनि बिमा बिफाबो मिथिजोबनांगोन, हिनजावजों हौवाजोंबो नायलायनांगोन, बिमाजों बिफाजों नायलायनांगोन। गासैखौबो खामानिखौ देवानिया मावजोबा जाया। आरो नोंथांमोनाबो साबधान होबा बायसान्सलि बेफोरबायदि जामारनायब्ला आरोखि, न' दाउट जे बाथ्रा रिल बा बे बिनानाव होननाया, नोंथांमोनाबो माब्लाबाबो देवानि नायनायावनो हिनजावखौ हाबा दाहो बा हौवाखौ हाबा दाहो। मोजाङै बिमा बिफा, हौवानि बिमा बिफाजों हिनजावनि बिमा बिफाजों मोजां मिलायलायनानै माने गोरोबलायोबासो हाबाखौ हो। मानोना थैस' थांस' रायजो जानांगौनि बाथ्रा दङ, गोरलै नङा बेबायदि हाबाफ्रा। ओंखायनो नोंथांमोना मोजाङै सालिजारि खालामनानै माने गाव गावनि गथ'खौ हाबा हो उननि समाव। आं बेखौ बुंबाय, मानोना दिनै बिनानावा जे बाथ्राखौ बुंदों, बाथ्राया सैथोबो जानो हागौ। ओमफ्रायनो आङो दा नोंथांमोननि गेजेरावहाय नेक्स्ट भिडिअ लाबोफिनगोन, खिन्थु आं बेहाय जास्ट बेखौ आं होग्रोबाय नोंथांमोननि थाखाय। खिन्थु जाथाया जुदि बिनानावनि बुंनाया सैथोथि दङबा, रियेलिटि दङब्ला, खिन्थु गाज्रि जासिगोन आरोखि बाथ्राया। मानि थाखाय खारदों बेखौथ' बुंबाय। आरो हयथ' हौवाया बिराद जौ लोङोबो जानो हागौ, नङा होमबा? बिथांनि होननाय बायदिबाथ' नङाबा मानो दानो दुम दाखाल खालामनो गोदानावलाय, सानसे जाया साननै जाया सप्तासे जाया। आरो बिथाङा बुंदों थाइसेबो फैसा लाङाखै, मंगल सुत्रबो फुनानै गालाङाखै, सिन्दुरबो फुगारना गालाङाखै। अब्ला बै सिन्दुर फुगारनाय माने बुसनि सिया मारै जाखो? बेखौ सोर फुगारखो? ना माबा मोनसे फाननायनि पलिसि बाहायदों नामा? माब्रै जोंबो बेखौ दा मिथिला, नोंथांमोनाबो मिथिनो हाला। दा गथिखे मा जायो उननि समावसो जों मिथिसिगोन लोगोफोर। दा आं बेखिनि बाथ्राखौनो, बेखिनि आपडेटखौनो आं मैया भिडिअ होनायखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैफिननाय जादों आरोखि, बेखिनियानो।